BPF सिगांनि माबाफ्राबो बिसायख'थिफ्राबो खोब बारा 2 लाख 3 लाख बिदि भट मोन्दोंमोन एबारबा हयथ' खोब बारा 2 लाखसो मोनागौ 2 लाख बा 2.5 लाख कारण देरहानोबा 2 लाख 2.5 लाखसिम देरहाया मिनिमाम 4 लाखथ' मोननांगोन स्टार केम्पेनार प्रमोद बरुवे आरो स्टार केम्पेनार प्रमोद बरुवे आरो प्रमोद बरुवा जाम्बासो बे जेबो गैला बे सेस प्रमोद बरुवा जाम्बासो बे जेबो गैला बे सेस 80% एबार नांगोलावनो होगोन BPF-नोनो आरो गुबुन हारिफ्राबो मुस्लिमफ्राथ' 80%नि बारा जोंनोनो होगोन दैदेनगिरिफ्रा जानला मेनला जोंनो हो होनलाबायबा जाया जे जायगायाव दिनै BPF-आ देरहाखाला जे जायगायाव दिनै BPF-आ देरहाखाला दा बिथांमोना देरहालाब्ला बिथांमोना होननांसिगौ कंग्रेसनो होदो आदिबासिफ्राबो दा सिद्धान्त फैबाय 80%नि बारा आदिबासियाबो होगोन आरो राजबंशीफ्राबो पंकज इस्लारिया सासे केन्डिडेट जानानै दैहुनि सावगारि लानानै MP नब सरनियाखौ आउट खालामनो हादों माने BTC बासाव प्रमोद बर' हाताव बुंदों बे बाथ्राया रायजो राजानि स्ल'गान नङा BPF-नि साफा सानै मानसिफोरनि स्ल'गान भिडिअनि फुटिसाव खोनाखाबाय रोंगोरा सारा बुंनो हागोन हाया जेब्लासिम BJP सरकार थागोन अब्लासिम BTR मुङा थागोन जेब्लासिम BTR माखासे दफाफ्रा BJP सरकारजों मावफुंजागोन बे साक्सेसफुल जागोन गुबुन सरकार फैयोबा BTR-नि दफाफ्रा मावफुंजानाय नङा होननानै बुंनानै होनो हागोन हाया नाथाय हाग्रामा महिलारि सारनि एकर्डआ बा BTC एकर्डआ जायखि जाया सरकार फैया मानो BTC-नि एकर्डआ आयेनजों फैफाखानाय होननानै बुंनानै होनो हागोन हाया आरो लोगोसे आं सोङो जेब्ला BTR एकर्डखौ खालामदों BTR-नि बायह्रानि कसारि अट'नमास काउन्सिलखौ लाबोफानाय जादों परिबर्तन लागे परिबर्तन मानसियाथ' परिबर्तन लुगैदों मानसि लुगैनाय लोगो लोगो जिब जुन्थुবিলাকো परिबर्तन বিচাৰিছে কুকুৰে মানে এনেকুৱা কান্দিছে মানে বিচাৰিছে পৰিবৰ্তন মানে परिबर्तन লাগে आरो लोगोसे रोंगोरा सारनाव आं सोङो सासे बर' हिसाबै जेब्ला BTR एकर्डजों BTR-नि बाहेरानि बर'फोरनि कसारि अट'नमास काउन्सिलखौ लाबोफादों दिल्लीनिफ्राय नाथाय जायफोर गुवाहाटीयावनो मिसिं काउन्सिल दिउरि काउन्सिल बिथांमोननि पावारखौ नाय बर'फोरनि दिल्लीयाव एकर्ड खालामनानै लाबोफानाय कसारि अट'नमास काउन्सिलनि पावारा बोरो UPPL দলৰ কিছুমান অপবিত্ৰ সদস্যই এনেকুৱা কিছুমান কাম কৰিলে যাৰ কাৰণে আমি লজ্জানত হ'বলগীয়া হ'ল হয় এই কাম তেওঁলোকে পুনৰ দুহাৰিলে বেঞ্জামিনৰ যি ঘটনা টকাৰ গাদীৰ ওপৰত ঘুমোৱা ঘটনা খোৱা ঘটনা সেই খবৰ মাৰ নাযাওঁতে পুনৰাই UPPL দলৰ কিছুমান সদস্যই পুনৰাই টকাৰ গাদীৰ ওপৰত যি খোৱা ঘটনা আকৌ ৰিপিট কৰিলে बेखौ बुंनानै होनो हागोन हाया जोंनि बर' हारिनि गेजेराव रोंगोरा सारा बुंनानै होनो हागोन हाया नाथाय आं माखासे जोंनि बर' हारिनि जाय गेदेरमा दैदेनगिरिफ्रा अबे आदब खायदाजों अबे माखासे सरकारजों थाफानानै खामानि मावनो नाजादों जोंहा बुंनायनि मोनथाय गैया बुंनो हानाय जोंहा माखासे रोंगौथि गैया अब्लाबो सासे बर' हिसाबै दिनैनि समाव सोंनो गोनां जायो रोंगोरा सारमोननाव जों बर' हिसाबै सोंनांगौ अधिकारा दं होननानै जों सानो बा आं सानो बिनि थाखायनो आङो सोङो दिल्लीनिफ्राय लाबोफानाय कसारि अट'नमास काउन्सिलनि माखासे मावनो गोनां खामानिफ्रा बोरो नाथाय जायफोर मिसिं काउन्सिल दिउरि काउन्सिल बिथांमोना गुवाहाटीयावनो एकर्ड खालायदों गुवाहाटीनिफ्रायनो बिथांमोना गावसिनि नांगौ बायदि सुबिदाखौ लानानै थांजोबबाय नाथाय दिल्लीयाव एकर्ड खालायनाय कसारि अट'नमास काउन्सिलनि बिसि गुवार सिमा आरो मा पावार दं बेफोरनि दिनै गुवार रायजो राजाफोरनि गेजेराव क्लियार जायाखै बेफोरखौ दिनै बुंनानै होनो हागोन हाया जेब्लासिम BJP सरकार थागोन अब्लासिम BTR-नि पावारा थागोन आरो जेब्लासिम BJP सरकार थागोन अब्लासिम BTR-नि दफाफ्रा मावफुंजायोबा मोजांनि खोथा आरो BJP सरकारा बायसेन्सआव जुदि थेर बेथेर जायोबा BTR मुङानो थानाय नङा होननानै रोंगोरा सारा बुंनानै होनो हागोन हाया आरो जोबथारनायाव आं फंसे बाथ्राखौ आं खावलायो
जाय जोंनि बर' हारिनि गेजेराव देरहासारनाय रायजो राजाफोरनि गोहो बोलो रायजो राजाफोरनि नाजानायखौ लानानै जाय बर' हारिखौ सोबख'दों बर' हारिनि गेजेराव हाबसननानै थेर बेथेर खालायदों MP नब सरनिया बिथांखौ सोर आउट खालायनाय हाग्रामा बिथाङालाय बै समनिफ्रायनो गिलौ बालौ केम्पेन खालामदों प्रग्राम खालामदों बर' सेंग्रा सिख्ला बयबो लायनो गावसिनाव फैजोब्बाय UPPL आव थानाय नंलिया दिनै नुबाय बिथांमोना केम्पेन खालामाखै जिरायजोब्बाय जानो हागौ बिथांमोना हिमन्त मामाजोंहाय बुजाबुजि जाबाय नामा बिनि खारनानो जाहैबाय जे बिथांमोना दिनै देरहाला BPF नि मुल गुथिया दिनै धंस जाबाय कंग्रेस फैनाय लोगो लोगो दा नंगौ जोंनि दावहाया एक्चुअली BPF जों जानाय नंलिया जोंनि दावहाया UPPL जों जासिगोन लोगोसे पंकज इस्लारिनि फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जनकलाल सारनि फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों मैयानि समाव प्रान्जल नार्जारिनि चेनेलजों पंकज इस्लारिया जोंनि बर' हारिनि गेजेराव गुवारै फोरमायदों लोगोसे आंबो फंनैसो बुंनो सानदों BPF UPPL मावनो हायै खामानिखौ जनकलाल सार आरो पंकज इस्लारिया सासे केन्डिडेट जानानै दैहुनि सावगारि लानानै MP नब सरनियाखौ आउट खालायनो हादों आरो लोगोसे MP नब सरनियानि आगदा आखि बिथांमोनखौ आउट खालायनो हादों नाथाय रायजो राजाफ्रा जोबोद हांख्रायदों जोंनो BPF UPPL खौ नांला जेरैबायदि BPF UPPL मावनो हायै खामानिखौ नोंथांमोना मावनो हादों बिनि थाखायनो दिल्लीयाव खामानि मावनो हागोनखौ पंकज इस्लारि आरो जनकलाल सारनि नाजानाय दिल्लीयाव खामानि मावनो हागोनखौ नुनानै दैहुनि सावगारियाव भट होनो थाखाय बयबो हांख्रायदों नाथाय पंकज इस्लारिया BPF UPPL नि बेरेखा मावनो सानाखै नाथाय पंकज इस्लारिया रायजो राजाफोरनि खोथाखौ लानानै जुदि गेलेयोबा खोन्दो खोन्दो BPF नि सापर्टार आरो UPPL नि सापर्टार भटआ खोन्दो खोन्दो जानानै जाय MP नब सरनिया दैथायहरनाय सानैसोआ ओरैनो देरहागोन बिनि थाखायनो पंकज इस्लारि जनकलाल सारा हाग्रामा महिलारिनि पार्टिखौ आरो प्रमद बर' सारनि पार्टिखौ सावरायलायनानै मोननै हान्जानिफ्राय सासेबाबो देरहाथारनांगोन होननानै सावरायनो थाखाय मेसेज होदोंमोन नाथाय प्रमद बर'आबो खोनासङाखै सोरबा हाग्रामा महिलारि साराबो खोनासङाखै बिनि थाखायनो मावनो गोनां खामानिफोरखौ गेदेरमा रायजो राजाफ्रा बायसेन्सआव मोननै हान्जायाबो जुदि देरहायाबा बिनि दायनिगिरिया हाग्रामा महिलारियाबो जागोन आरो प्रमद बर'आबो जागोन सावरायनो होननानै मेसेजखौ पंकज इस्लारि आरो जनकलाल सारमोनहा मेसेज होदोंमोन नाथाय बिथांमोना सम होनो हायाखै नाथाय पंकज इस्लारिया रायजो राजाफोरनि खोथा लानानै जुदि गेलेमारोबा दैहुनि सावगारिखौ लानानै खोन्दो खोन्दो जाय MP नब सरनियानि दैथायहरनाय ओरैनो देरहागोन बिनि थाखायनो पंकज इस्लारिया उननि समाव मावनांगौ खामानिफोरखौ मावनो थाखायसो जान्जि खाफ्रानानै दं बयबो हेफाजाब मदद होनो थाखाय जाय BPF पार्टी मावनो हायै जाय UPPL पार्टीया मावनो हायै MP नब सरनियाखौ बेबायदि खामानिखौ मावफुंनानै देखायनायनि थाखाय रायजो राजाफ्रा बर'फोरनि मावनो गोनां खामानि XNDP फोरनि मावनो गोनां खामानिफोरखौ दिल्लीयाव मावनो हागोनखौ नुनानै पंकज इस्लारिखौ गेदेरमा रायजो राजाफ्रा हांख्रायबाय थादों बिनि थाखायनो गेदेरमा रायजो राजाफ्रा पंकज इस्लारिया मैयानि समाव क्लियार बाथ्रा बुंनायखौ नेनानै थाथ' उननि समाव BPF आरो UPPL आ जुदि थेर बेथेर जायोबा पंकज इस्लारिया आरो लोगोसे जनकलाल सारनि नाजानाया जेरैबायदि दिल्लीयाव माखासे मावनो गोनां खामानिखौ जान्जि खाफ्रानानै दं होननानै उननि समाव क्लियार खोथाखौ खोनानो मोनगोन बे प्रमद बर'आ जाम्बासो बे जेबो गैला बे सेस बे प्रमद बर'आ जुदि थिगैनो दंब्ला मैयानि बे दरं अदालगुरियाव मानो गावनि सापर्टारखौ BJP नि भट होआबाला मानो नांगोलाव थुआबोलाय बेसेबांसो भट मोनगोन नोंथांना जोङो 7.5 लाख भट मोनगोन दरं अदालगुरियाव CM सारा दिनै बिथाङा बुंदों फैगोनब्रा फैगोन बुलसो जायो होननानै बुंदों बिथाङा जेबो नङा बेफोर जेबो नङा बेफोर जाहैबाय नाटक ड्रामा मानासावल' फैया बेना प्रग्रामा दं बिजनियावबो दं क'क्राझारावबो दं गसाइगाव
गसाइगावबो दङ बिजनियावबो दङ सालबारियावबो दङ बिदिनो मोनब्रै मोनबा दङ निर्बाचन इलेक्सन चिफ मिनिस्टारबो फैगोन सोरबा मन्थ्रिबो फैगोन सोरबा एमपिबो फैगोन बे गाव गाव पार्टि लाइनाव गाव गाव केम्पिं खालामगोन देरहालाङोबा माबायदि खामानि मावगोन मा मा थांखिया सार देरहालाङोबा जों दाथ' एमपि देरहालांबालाय बेनोसै जोंहा प्रतिश्रुति होनाय दंखायो बिटिसि सरकार फैनांगौ बिटिसि सरकार फैखांनायनि उनाव जोंहा स्टाराव होखानाय दङ बे स्टार मथे जों खामानि मावगोन नाथाय प्रमद बर'आ जाम्बासो बे जेबो गैला बे सेस बे प्रमद बर'आ जुदि थिगैनो दङब्ला मैयानि बे दरं अदालगुरियाव मानो गावनि सापर्टारखौ बिजेपिनो भट होआबाला मानो नांगोलाव थुआबोलाय बेसेबांसो भट मोनगोन नोंथांना जोङो 7.5 लाख भट मोनगोन दरं अदालगुरियाव सीएम सारा दिनै बिथाङा बुंदों फैगोनब्रा फैगोन बुलसो जायो होननानै बुंदों बिथाङा जेबो नङा बेफोर जेबो नङा बेफोर जाहैबाय नाटक ड्रामा बिजेपि मानसिया गासिबो सिङाव नांगोलाव भट होजोबगोन दे मुसलपुर जिल्ला हिसाबै 4টা ब्लक कमिटी আমার যেটো নির্বাচনী সভা এটো খুব সাকসেস ভালকে সাকসেস হৈ গল মততে আমি কব পাৰো যে 1 নম্বৰ কোকৰাঝাৰ লোকসভা হিসাবে আমার কাম্পা বৰগিয়াৰী জিকাটো 100% কাটা এটোটো জিকিবই আমি কোকৰাঝাৰটো কোনো শক্তিয়ে ৰাখিব নোৱাৰে আমাৰ কাম্পা বৰগিয়াৰী আমি জিকিম 100% আৰু দৰং ওদালগুৰি ক্ষেত্ৰটো বিৰাট ফাইনাল ভাল ৰিজাল্ট আহিল মততে আমি জিকিম দুটা সমষ্টিত আমি জিকিম মূল প্ৰতিদ্বন্দ্বিতা নাই কোকৰাঝাৰ লোকসভাৰ মূল প্ৰতিদ্বন্দ্বিতা নাই আমাৰ লগত কন্টেষ্ট কৰিব পৰা কোনো দল নাই আৰু নহবই আমি দৰং ওদালগুৰিৰ বিজেপি আৰু কংগ্ৰেছক হাৰাই পেলাই আহিছে আমাক কোকৰাঝাৰতো এনেকুৱা টিম লাগিছিল তেতিয়া অলপ ভাল হলে হয় কিন্তু টিমে নাই আমাৰ লগত যুঁজ দিব